बे खुंगा 40थि बोसोरसालि जुथुम्माया जागायबाय दा बेयाव दिनै मा हाबाफारिफोर जाखो बेनि बागै दिनै खाग्राबारि दखना दुलाराय बर' फरायसा आफादनि जे जारिमिनारि मोनसे 40थि बोसोरसालिया जुथुम्मा दिनै जोंहा दिनैनिफ्राय जागायजेनबाय आरो बे समाव जागायजेननाय हाबाफारि हिसाबै जोंहा दासिम जोंहा बे बोसोरसालिया जुथुम्मानि गेजेरजों खाग्राबारि दखना दुलाराय बर' फरायसा आफादा जोंहा सासे बिर जोहोलाव बे ओनसोलनि मुंख्लं भुपेन चन्द्र बर' बिथांनि मुङाव आरो बिथांनि मुंखौ अराय गोजोर लाखिनो थाखाय बिथांनि जे हारि थामोनथा रैखाथिनि थाखाय सुप्रेम सेक्रिफाइस बेखौ जोङो अरायसम बेसेन होनानै आरो बिथांनि मुंखौ जों अरायसम गोजोर लाखिनो थाखाय जोङो बोसोरै जोङो बोलुर बादायलायनाय होदों आरो बियो जोंहा एसे सिगाङाव बे बोलुर गेलेनाय बादायलायनाय बे जोंहा जानानै थांबाय आरो बेखौ बेखेवनानै होदों जोंनि खाग्राबारि दखना दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि मानगोनां बिथां फनज कुमार बर' बिथाङा लोगोसे बेजों लोगोसे जोंहा बे गाहाय सायनासालि बेखेवनाय जोंहा थान्दै बादा बेखेवनाय आलासि जिरायसालि बेखेवनाय आरो बेबायदि बायदि हाबाफारिफोरा दिनै जोंहा खोब मोजाङै बारलांबाय आरो बेनि उनाव दा मा हाबाफारि जाबावो आरो जोंहा नैबे समाव जोङो समखौ जोङो 10 बाजि होदोंमोनब्लाबो नाथाय सम आरो थासारिया जोंखौ एलाउ खालामैयाव जोङो नैबे ओनसोलनि गासैबो फरायसाफोरखौ नोजोर बोनानै सुबुं फुंखा सोरजिनो थाखाय क्वालिटि इडुकेसन सोरजिनानै होनो थाखाय जोङो मोनसे इडुकेसन सेमिनार लानाय जादों आरो बे जोङो इडुकेसनाल सेमिनारखौ जोङो जाफुंसार होनो थाखाय जोङो आसामनि सासे इडुकेसनिस्ट नर्थ इस्ट फाउन्डेसननि चेयारमेन मानगोनां बिथां रन्जन कुमार बरुवा बिथाङा बाहागो लाफैगोन आरो बिनि अनगायैबो जोंहा जोंनिनो सासे बे ओनसोलनि नायल' जाल' सासे जोबोद सासे गोख्रों जाखांफुनाय सासे प्रफेसार एसिस्टेन्ट प्रफेसार डक्टर जितेन बर' बिथाङा बाहागो लागोन लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि मानगोनां बिथां बिकास बड'सा बिथाङाबो बाहागो लाफैगोन। गाबोननि हाबाफारियाव सोर फैगोन गाबोननि हाबाफारियाव जोंहा गेवलां मेलाव जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां बिथां खनिन्द्र बसुमतारी सार बिथाङा बाहागो लाफैगोन लोगोसे बुंथिगिरि एपइन्टेड स्पिकार हिसाबै जोङो बाहागो लाफैगोन जोंहा बिटिआरनि CEM डिपुटि मानगोनां बिथां गबिन्द बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैगोन बिनि अनगायैबो जोंहा उदालगुरि जिल्ला एबसुनि गेदेमा दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लाफैगोन लोगोसे बिटिआरनिनो EM मानगोनां बिथां दावबायसा बर' बिथाङाबो जोंनि साब कमिटिनि जे मोनसे समैनो बेखौ बिथाङा बेखेवनानै होफैगोन। गाबोननि हारिमु बिलिफाङाव बोगथाबमा सोर फैगोन गाबोन जोंहा मोनसे हारिमु बिलिफां आयदा जानो थांगासिनो दङ बेयो जोंहा 6 बाजियाव जागोन आरो बे 6 बाजियाव जोंहा दिनै जों खाफाल गोनां होननानै जों बुंनांगोन मानोना इण्डियान आइडलनि सिजन 12नि उइनार जोंहा पवनदीप रजन बिथाङा बाहागो लाफैगोन लोगोसे रानार्स आप मोननाय जोङो अरुनिता कन्जिलाल बिथाङाबो बेवहाय बाहागो लाफैगोन जों बिथांमोनखौ कनफार्मेसन खालामबाय आरो बिथांमोना जोंजों खोथा बाथ्राखौ फाइनाल होबाय आरो बिथांनि जे मोनसे बेवहाय बाहागो लाफैगोननि जों जे जगार बिथाङा बेवहाय मावफुंफैगासिनो दङ ओंखायनो गासैबो रायजो राजाफोरखौ आङो खावलायदों दिनै निउस मिडियानि गेजेरजों जाहाथे बिथांमोननि रोजाबनायखौ देंखोखौ जाहाथे बयबो दले दले नायफैयो लोगोसे जोंहा बेवहाय जोंनि बे ओनसोलनिनो सासे जाखांफुनाय देंखोगिरि रंगियानि जोंहा बिनिता बर' आरो उदालगुरिनि फुकुन बर' बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैगोन।